हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि सानथाइ नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि बे समाव बिदिनो जों दैबाना लोमनायफोरखौ नायफैदों। नै बे गासैनावबो दै लोमजोबनायनि गोजानै ओरै बै दलां नुहुरदोंना, बेजोंनो दैया फैदों। माने बे दैया हाजोनिफ्राय फैखानाय आरो बै खाना माख्रा कालामाथिनिफ्रायनो। ओमफ्राय ओरैजाय न' दङमोन, नै बे न'नि खाथियावनो दै दंग' लामायानो जाबोबाय। दा दंग'आ बैयावसोमोन, हनै दंग'खौ ओरै बारनानै दा ओरै खुरनानै गयफोरखौबो खुरखालाबायजोब्बाय। नै औवा दंफांनि गासैखौबो ओरै खुरजोब्बाय। दा ओरै दैया नै न'आवसो हाबनायसै आरो दा दैया एसे बारायबावोबाथ' एसे न'खौसो लांनायनि चान्सआव नोगोद जाबाय आरोना। सेस जाजोब्बाय नै दैबानाजोंहाय माबा न'नि गय बागानफोरखौनो खुरखालाबायजोब्बाय। ओरै न' दंमोन, सेस दैयानो ओइ दालांनिफ्राय फैदों हनै, एखे हाजोनिफ्राय फैनायनि दै ना बे, डाइरेक्ट बैसिम दङमोन हनै बे औवा नुनाया बेसिम। ओमफ्राय नै ओरैहायसो न'जोंसो खुरबोबाय बेखौ, दा खुरनानैनो खुरलांजोबखानायसै। ओरै डाइरेक्ट थांदों नै दैया। दा हौरै साहाबो ओइ दालांनि साहाजायबो न' दंमोन, बेजोंबो न'फ्रा सेस लोमलाबायजोबनानै दङ। दा